थ' दिनैहाय आंनि थाखाय नोंथांमोननि थाखाय बिराद गिदिर सारप्राइज दं। बे सारप्राइजआनो जाहैबाय जोङो दिनै सारप्राइज खोन्थानायनि सिगां मोनसे खोथा गोसोखांदों। टाइमाथ' दा जायाखै नङा, जाबाय 11टायानो जाबाय। लोगोफ्रा मानो दाबो फैया आंना, नेगासिनो आङो दहायनिफ्रायनो नेयै नाहरनानै ओरै लामायानो जामुगुलायनोसै, ओरै नाहरगासिनो दाबो फैया होननानै नाहरगासिनो। ओमफ्राय फुंनिफ्रायनो आङो दिनै फुरा एक्साइटेड, दिनैनि दिनखौहाय मैयानिफ्रायनो गोसोआ गुलु गुलु मोनखानाय, शपिं खालामखाबाय, गस्ला गुदुं लाखाबाय। थ' नोंथांमोना साननो हासिगौ, दा नोंथांमोनहा एसे आन्दाज मोनबाय जानांसिगौ, गस्ला गुदुं लाबाय बहाबा थांनो नागिरदों। निस्सय नोंगौ, नोंथाङा थिगखौनो सानदों। जोङो थांनो नागिरदों सिक्किमाव जोङो थांगोन बाइक राइड खालामनानै। थ' लोगोफोरजों बारा नङा, जों जास्ट साब्रैयाव जोङो डाबल गाखोगोन मोनसे बाइक गंनै जागोन। ओमफ्राय आंना फ्राय लागेजआ रेडियानो जाखाबायानो नै, ओमफ्राय हेलमेटआ नै बेखौ गानगोन। बैयाव दङ सेफटि, दा जास्ट ओंखारनांसिगौल' आङो, बिसोर फैबाथाय आं बे गस्लाखौ खुनानै गस्ला गुदुं गानगोन, ओमफ्राय ओंखारलांसिगोन। दा ससेखौ लामायाव लोगो मोनसिगोन। थ' नोंथांमोन, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल एन्ड नाउ इउ आर वाचिं आइजे एन्ड ब्लग्स। दिस इज इन्द्रजित। रेडि जागासिनो राइडिंआव थांनो। जोङो थांगासिनो, जास्ट दासो गामिनिफ्राय ओंखारदों। वाव, फार्स्ट टाइम लं राइड। जोङो सिगां दिनैहाय दार्जिलिंआवहाय थाहैग्रोगोन, बिनि उनाव नेक्स्ट प्लानिंखौ गाबोननिफ्रायसो कनफार्म खालामगोन। वाइडाराथ' बहुद मोजां, दा स्रांथार। दाहायसो माबायदि लोगो मोनलाङो बेखौ बुंनो हाला। दासो ओंखारदों न'निफ्राय, दा टाइमा जाबाय दा 12टा जाबाय, 12टा। थ' 12टानिफ्राय ओंखारदों, दा खयथायाव मोनहैयो नायनोसै आरोखि। थ' नायलांबाय थादो नोंथांमोन। जोङो दा नै जेडि रड क'क्राझार मोनफैबायानो। क'क्राझार जेडि रड, लेफ्ट साइड थांबाय क'क्राझार, ओरै थांबाय क'क्राझार। एक्चुअली केमेरा फिटिंखौ दिनैसो फार्स्ट टाइम खालामदों, दा माबायदि नुखो बारा मिन्थिला। गैया, सोलालै। थ' जोंना गारिया रिजार्भ नांबाय, बाइकआ। बेखौ दा थाव सोनानै लाखानोसै। गैया नामा बावबो? खालि थाव गैया।
मोनफैबाय आरो थाव गैबावो गैला थावखौनो मोनला लोगोफोर मा खालामबावनांगौ जोंना गसाइगावआवसो लाहैनांसिगोन गसाइगाव लागाव लोगोफोर जों दा गसाइगाव मोनफैबाय ओरै थांबाय गसाइगाव जोङो दा श्रीरामपुर गेट मोनसै आसामा जोबसिगोन बावनो जोङो दा बेंगल रायजोआवसो बाइक सालायसिगोन नाथाय थावखौनो दाबो मोनाखै पेट्रल मोननांगोन मोनफैलायबाय बहायबा मा होनो बहाय दं आच्छा बे नेक्स्टआव दंबावोमोन बेयाव सोहैनोसै Anarol मोनफैलायबाय जोंना पेट्रल दंलै बहाय वाव मोनथामनि उनाव लास्टआव मोनफैबायानो फाइनालि साबाय बेगा सिदा खानाला Hey bro record जागासिनो जायो बेबो थावजेननि सोदों गासिबो फिउला थावजेननि सोदों ओमफ्राय थावजेननि नङा खामरुजोबगोन सिदा खालाम मा खालामो नों फ्लाक्स लाबदों हाय we are in Srirampur right now about to reach West Bengal border already we are in Srirampur it's West Bengal भारत पेट्रोलियम जालाय ओइनार गेल क्लास तो भारत पेट्रोलियम सोनो मानथु ए गिफोर गेन आं जो सोयथारला बायदि मोनदों 120 ठीक दैया फिलंग गडी दं नोंनो बुंलाय बेगाव नोंना लायाखै सोराव आना गैया लायाखै बथला नोंना लायाखै बथल लायाखै माबास लादो जुथं खाथिं जिखा ओथिं खाना होदो ओहो खाबाबो आनकम्फर्टेबल थार Let's go. जाबाय दा लोगोफोर जोंहाथ' श्रीरामपुर गेट सफैखाबायानो आसामनि ब्लगखौ बावनो बन्द खालामसै नेक्स्ट भिडिअखौ लोगो मोनलायसिगोन डाइरेक्ट आं होनसै बेंगलनिफ्राय होनसै आं